अरो नागिरलाय बावलो नै थै नेवलाय सादोंमोनलै नेवलाय नायनो नागिरदों नांदोंना नाङा नै बेयावनो सादों आरोना बुन्दा याल' गिदिर जायो नामा बुस्थुआलाय मैयाथ' फिसासोमोन दंला र' हागोन आं नोंखौनो रेडि खालामदो साराया दोन जानो Ini malah keluar, langsung baik. Khum được đó. Bentar orang balik jangan 10-15 menit. 10-15 menit lagi jangan nang dento. Hei yang sini ulesan faedang. Ini ulesan faedang. Dento. Wah, lu talak. Itu apa? Itu su. Faedang siapa faedang? संना हो आगलायबावोसो बरिया मेन बिदि सावथुन नालै Jabe-jabe hudu-hudi. Bistahun lagi jendela, sirupun bistahun lagi jendela. Sirupun ende. Bistahun lagi jendela. Sirupun siapa kan? Bilang anak saja. Iya. Ini kau keluar terus lah. Tangga bisa tanggung deh. Bersih kau boleh. Yang beneran ruang mana? नेवलाय सादोंमोनलै नेवलाय नायनो नागिरदों नांदोंना नाङा नै बेयावनो सादों आरोना नायनि नांदोंना नाङा मा रोखोम नांदो मासे नांदो बोरोलै औ ओइ नांदो नै ओइ वाह अरो नागिरलाय बावलो नै थै नेवलाय मोनजाफैदोंना मोनजाफेराखै दिनैसो फार्स्ट आंबो नेवलाय मोनजानाया जाना नायखागोन आं नोंखौ नेवलाय माबायदि जायो नै जोंना फाना लहानिसोखा नै ओइ नेवलाय र' लांनि र' थिखोनि र'